गाता रहे मेरा दिल तेफ्रा मोजां जायाखै खनबाव मोजाङै गाता रहे मेरा दिल फै जाम्बा जायाखै बेबायदिलाय माबायदि नोंलाय माबायदि सिंगार जादों बेबायदि जायाखै दादा जायाखै खिजानाय गथ' गय जाना फैदां थां है गय मोनलोङा सिंगार जाबा गाता रहे मेरा दिल जाम्बा गयखौ मोनलोङो नामा मोनजायासो होननांगौ भाषाफोरखौनो रोंबावा माबा सल' खनथांगोन बियो मायबा सिंगार जागोन नोङो जादोंलै दादा बेबायदिनोसो खनखायो है मोसाव ओइ सेंग्राफोर मोसौ नुदोंमोन बेखि मोसौ थांनाय नुवाखै आबै थाङाखै दस' बोरमा थांदों बोरमासो मोसौ नुवाखै आयौ अबाव थांखोथाय मोसौआ दहायनिफ्राय नागिरबाय दङ फुंनिफ्रायनो दोनदाला गनानै अबाव खारलांखोथाय मोसौखौ नागिरना मोनला आङो दुब्लिफोराव दं खोमा दे ओइ आबै मोसौखौनो टेनसन लायो मालाय फैफिनगोन दाहाय फैफिननायानोथ'लै आबौ मोसौआनो फैफिनाखै फुंनिफ्राय नागिरदों मोनाखै नोंसानाव दं नामायबा थानोबो हानाय बारिफोराव नायहैथां बेनोथ'हाय मोसौआनो गाइखेरखौनो सेरनो मोनाखै गाइखेर एसे ओंखारबा बेजोंनो हाथाय खरसा एसे ओंखारलाबायो बेखौबो मोसौखौनो दिनै गाइखेरखौनो सेरनो मोनासै आङो फुङाव दाहाय सेरगोन होननानै देन्दाल होनानै अबाव गोमाखौ बे मोसौ माने बै जांग्रावमोननिफ्राय लांनाय होननाया नामा औहाय बे जांग्रावमोननि लांनायानो होमब्लालाय जांग्राव दादा मोननाव नायहै आबै बिसानाव मोननो हानाय मोनाखैहाय आबौ नागिरखांबाय बिसिनावबो नोंसोर नुलाबायबा दाहाय खिन्थादे औ आबै खिन्थागोन दे थाथ' होमबा सेंग्राफोर नुबा खिन्थादे आबौ दे खिन्थागोन दे बेसेरा बिस्राखौबो दुखुखौनो मोनो आङो रादाया एसे एला खामायनाय जाबायमोन बे एक्सिडेन्ट जानानै बै आगोलनि बायदिनो जाफिनबाय अन्थावाबाथावनो खस्थ'लै जोंफोरनि बर' मानसिफोरानो बिराद गैजारोङि मानसि दंलै बर'फोरा खामानि मावबाबो माबा खामानिफोरानो साक्सेस जाया मायबा नङा मायबा मोनसे जाना थायो माबा बर' मानसिफोरखौ सोरबा साव होलाबायनायफोरासो दाबो नांना दं नामायलै सोर साव होदों साव माने मा आगोलो बेबायदिनो बुंलाबायोमोन ना दैमालुआव साव होना गालांदों बर' मानसिया मालाबाबो उदाया होननानै बेफोरनो जालाबायो खोमा नुवाखै दा जोंबो बेखार बेनिफ्राय नोंसा नोमफायाबो बेखार नुवाखै बेखारानो बेखार गोजा गामियाव सासेबो मोजां हौवायानो गैया मोजां सेंग्रायानो गैया बेखार गोजा गैजारोङि गोजा मानसिफोरानो नुवाखै उदायनो रोंथारा बे जों गामियाव सावा बांद्राय नांनाय खोमा बेनिखायनो बेबायदि बेखार मा साव बिलाय साव आरो स्राब जाम्बा बिजाबाव फरायाखै नामा नों बेफोरखौ मा फरायबाय थायो हो सान हर मबाइलल' नायबाय थागोन दैमालुआ सोर नों मिथिया नामा नोंसोर बोरायफोरासो मिथिनांगौ आंलाय मानो मिथिना खोमाखै खेबसे लागायनो हागोन दा नों थां फरायथां गियाननि बुस्थुथ' मबाइलफोराव जेबो नायखाया सोर मा जादों मा बेफोरखौथ' जेबो मिथियानो सोर गिदिर मानसि मा बेफोरखौ जेबो मिथिया खालि गेम होगोनसो दानो मोनसे मोजां खामानि मावा साला फरायाबो साला सान हर खारथिनाय आरो गेम खेलेनाय बेयाव माइबानि आरो सिंगार जानो फैगोन बियो खुगायावनो बिफा जेरै फिसायाबो ओरैनो साला आंनि बिफाया नोंनि बिदासो थांदोना नोङो नेक लागायना नांगौ खोमाखै हा एग्जामावथ' 0-0 मार्क लानानै फैगोन नाम्बारफोरा 0सो दावदै गोजासो खुगायाबो टेव थां फरायसां नङाबा जोंबायदि बेकार बालन्दा जाना थागोन मिथिखा गथ' साला दानि जुगनि गथ'फोर खुगायाल' टेव ओइ गालि नों खोनायाखै बाथ्राखौ मा बाथ्रा सोरनि बाथ्रा सुदेमालाय मा जादों सुदेमनि हौवाया बे पाटनानिफ्राय न'आव फैफिनबायनो माथो माबा डेन्जार बेमार जादोंनो माथो एक्सिडेन्ट जानानै माथो होनखो आंबो मोजाङै बुजिस्लाबलाङासै माथो सिखारनो हाया थाबायनो हाया माबा बेबायदि बिसिनायावनो गोग्लैना थायोनो माथो मुर्ति बायदि बै गामिनि सासे हिन्जावसो खिन्थादोंमोन आंनो दहाय खोनाना माबोरैबा मोनबाय आङो मा जागौथाय जायखि जाबाय थाया जोंहालाय मा जादोंसि मोनदों साला बिसोर थाब नांदों साला आंखौ अनामोन ना मोनदों साला जानला माला जाजाबाय थायो बेखौनो बेबायदि जाजोबदों बिसोरो आंखौ बेबायदि खालायोमोन ना फिसाजोखौल' सिनायो फिसाज्लाखौल' सिनायो बिहामजोखौ सिनायामोन ना दा मोनदों बे बुरिया साला फिसाजोआ बिजामादैयानो मायबा जाजाबायना मोनदों साला बेबायदि होनना हामगौ नामा बेफोरखौलाय सोर मिथिगौ माब्ला मा जायो माब्लाबा जोंफोरजोंबो जानो हानाय आरो बेबायदि होनना हामगौ नामा मानसिखौ माखौबा नोंनालाय बिदिनोसै बेबायदि मानसिखौ होनाबालाय सोरखौथ' होनांगौ बेफोर मानसिया होनजाजाथावखा होनखानांगौ बेफोरखौ खेबसे खबर लानो थांनांगौमोन खोमा मा नोंलाय मा मालानि खबर लानो थांनाय मा खबर मायबा खोनानो
माखौसो नांगौ बे सुदेम लोङानि बे सनजय लोङानि मानसिफोरनि बाथ्रा जेब थांहां मानो बेबायदि नोङो बेबायदि सोलियो नामा संसारा मानसिया बेबायदिनो बयनिबो खबर लालायनांगोन मोजां गाज्रि गावनिखौल' सानबा जायो नामा थां जाय जेरैखि थाङा आंखौ सोंबाय थामा मानिबा धर्मिस्थ' गियारि जानो फैदों बेयाव मानसि नायथिंग्रा बिसोरा मायबा जादों नोंहालाय मा थांनांगौ खाथानोलाय गारि भारा खालाय बे फैसाखौ हरा नोंनो नङाहाय थाङाबाबो बे फनफोरखौनो खेबसे खबर लानायबा हामगौमोन खोमा नोंखुनजोखौ बे खिजानाय बुरैखौलाय मानो फन खालामनांगौमोनलाय मोजां मोनगौमोन आरोलै खेबसे खबर लाबा फन खालायबा सोंनायबा जोंबो जेरै बेमार आजार जाबा सोरबा मानसिया खबर लाफैबा मोजां मोनोना बेबायदिनो बिसोरबो मोनगौमोन आरो बिसोरलाय मालानि जोंफोरनि मालानि मानि जिनि मानसि बिलाय गावनि मानसि नङा बिसोरो बादि बिसोरखौ जेबो नायनो थांनाय जेबो खबर लानो थांनो दरखार गैया जेबो फनबो खालायनाङा बेयाव आं हले हाया दे नाम्बार साम्बार बिबाय थानाङा आंनाव गावबागाव मायबा खालायबाय था आंनाव सोङा बेफोरखौ जायाहाय नोंजोंबो बेफोरखौबो साफा खालायनो होननानै समखौनो मोना थालांबाय थायो दिनै बेफोरखौ साफा खालायजोबनि र' आङो मा दंलाबायथाय बेफोराव आइया मायबा मायबि सोना दोनजोबदों खोमा आइयानो दोनदों आरो बियो पेकेटफोरखौबो गार' होनबाबो गार'आ अननाय मोनसेनो मोजां पेकेटफोरखौ गार'नो बेखायनो सोना दोनबाय थायो बियो मा पेकेट मोनथाय बियो अ मिक्सार ग्राइन्डारनि बिहामजो आयै बिहामजोनि मोसौखौ मोनासैयानोहाय मोनासै गैया मोनाखै मा मोनाखै मोसौखौलाय अबाव थांगौ होनब्लालाय बियो गैया जांग्राव मोननाव नागिरबाय आङो गामि गंसे नागिरबाय गैया मोसौआनो आयौ अबाव थांनांगौ बिलाय सोरबा सिखावफोरासो लांबाय माथो मोसौबो सिखाव जाबाय दंनो मानसिफोरना गामियाव खोनादों आंबो मोसौ सिखाव जादों होननानै गामिफोराव जोंहानिखौबो लांबायसो ना मायोथाय जोंहानिखौलाय आरो लांनोबाबो सानथिं सोर सिखावा लांनो दे हरसेथ' दङमोनानो माथो फुङावसो खोमाबाय नों दोनदालखौ मोजाङै गोरायै खायाखैमोन खादोंमोनहाय दोनदालखौथ' मोजाङैनो खादों आङो दोनदालखौ मोजाङैनो होदोंमोन बे दिरुङानो बोरायबायना बे बोरायनायखौ बोनायानो जबाय खोमा बे बोराय दिरुंसो गोदान दिरुंबो बायाखैमोन ना बेनोथ' दा अबाव थांखोथाय आयै आंनिबा बे खाथिनि गामियावसो थांदों ना मायोथाय बेखौनोथ' सानदोंमोन आङो हारसिङै थाङासै होमब्लालाय थांना फैनोसै आङो थांनोबालाय थां बिसोर गामियावनो दंबायदि मोनदों दे आङो बिसोरनावबो मोसौ दंसैना आरो बे फिल्डआव जाहैबाय थायोना गेजेर नोंना आरो खर'फोरसो गिदिंगोन ना मायथाय आरो सान्दुं गोसायाव थांबोला नङाबा ओंखाम गोजा हाया जाननानै होदो सासेयाबो मोनफैसिगोन ना आं होमबा मोसौखौ नागिरनानै फैनोसै बेनोथ' थां होनब्लालाय नोंनो थांदो आं ओंखामखौनो जानना होनोसै दे होमब्लालाय आं थांना फैनि र' बिहामजो नै बाल्थिङाव संख्रि होनानै दै एसे लांफा होनबासो फैगोन बियो नङाबा हमजानाय नङा बियो दे लांफागोन दे हे भगबान आफा इसोर बोराइ बाथौ मोसौखौ मोनहोथारहाय जोंहा बेजोंनो थाइफा थाइनै मोनो बेखौबो खोमाना होबा मा जागोन दे धुप पेकेटसेयाव लागायना होगोन आं दायो इसोर भगबान मोसौखौ मोनहो ओइ बिहामजो र' नाय आयै मामोन नै आब' गावदाङा दंना गैयाहाय न'आव आइया दङ न'आवनो मामोन नैहाय जोंहा ना फाननो लांनाय मानसिखौनो मोनाखै आब'आव थांगौमोन ना मायबा ना फानना होनांगौमोनहाय एसे ना नांसाबसोदोंमोन जोंहा हाखरखौ सारदोंमोन ना फानग्राखौनो मोनला लांगौमोन ना मायबा आब'आ हाथायाव ना नांसोदों नामा आइ नांसोदोंमोनानो दे एसे जेनेबा नांनाय बायदियानो सारबाय नालाय मोनबाय हाखरनि ना आरो ना हाखरनि माने हाखरनियानो दे हाखरनि नाबो बै सेंना थुरिनाबो दङ एसे फिथिख्रि ना बेफोरबो दङ गासैखौबो एसे फाननो हरगौमोन आङो बेसे जानोहाय जोंहा जाबायबो थायो नालाय जोंहासो मोनजाथाराखै बिहामजो आइया थांनाय नङा खोमा दे मानो थाङा फैसा होगोन दे आङो ओरैनो लांनो होआना फैसा होखागोन आङो नङा माने फैसानिल' खोथा नङा माने आइया दाखालि खर' गिदिंनानै गोग्लैदोंमोन ना बेनिखायनो जेरावबो थांनो होथ'वाखैमोन आइखौ बेबायदिसो जाबाय आंहाबो नाया होनबा ओरैनोसो थांगारसिगोन खोमा फानना होग्रा मानसिबो गैला आंबो लांनो लाजिसैहाय मालाय गावदाङाबावसो हासै आं लाजि बेफोरखौ मानसिबो गैयाना गामियाव फाननो लांग्राबो दालाय माथो खालायबावनो फोराननासो दोननांसिगोन बायदि मोनबाय आंनो लांसै नामा एसे फैसाबो मोनगोन थेवबो ना फानफेराखै आङो हाथायाव माबायदि फानोथाय लांनायानो हामसिगोन खोमा थाइसेबो फैसा गैया जादों एसे फैसा ओंखारगोन माइरंबो गैया आंनो लांसै दे होमबालाय बिहामजो सोरखौबा मोनबावनो माय गामियाव नागिरबावनोसै आं नोंसा आबौआ थांलाबालाय आयै माबा दे
आइयाथ' थांनो हाला नालाय आंनो लांसिगोन खोमा दे नाखौ बेसेबांसो फाननांगौ नों लांगोन दंसाबो दंनायालाय नों रोंगोन रोंगोन दे होमब्लालाय आं लानानै फैनि ने नों थांनो नों हामारगोन आरो साइकेलजोंसो लांनांगोन हागोन नोङो हागोन दे लांगोन दे होमब्लालाय हागोनबालाय